हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो गोबाव समनि उनावहाय बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। लोगोफोर नोंनि खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय गोबाव समनि उनावहाय मोनसे भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लानानै फैदोंलाय दे लोगोफोर। लोगोफोर आं दिनैहाय आर्ट इमोशन पिक्चार्स बेनारनि गेजेरजोंहाय फैनो गोनां आरो डाइरेक्टर बिथां पंकज लाहारीनि सुजुनायजों नुजानो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे। लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों जांख्रिथायनि थैसाम 2 दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि दहायसो रिलिज जानानै थांनाय मोनसे मिउजिक भिडिअखौहाय गोबां मानसिफोरानो नायखांखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना सोर दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आर्ट इमोशन पिक्चार्स इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनावहायनो जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों। लिंसार बसुमतारी, सुकबिर कार्जि, फुजि बसुमतारी, मनालिसा हाज'वारी, फुजा, नेरसोन, राधिका, फुजि, बिथराय, उत्तम, सेलभिसन, बिरफुं, फैलाव, अनसुला आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनावहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना सोर बे आबुं बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम 2 खौहाय नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे। लोगोफोर फैनो गोनां बे आबुं बर' सावथुनखौहाय जों गासैबो बयबो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुननिनो मोनसे अफिसियेल भिडिअ जोंहा दहायसो रिलिज खालामनानै होदों दे लोगोफोर आर्ट इमोशन पिक्चार्स इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय। लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय साया माया नुयो दे लोगोफोर। लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आर्ट इमोशन पिक्चार्स इउट्युब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ नायनानै जोबोरैनो मोजां नांदों दे लोगोफोर। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर बेबायदिनो फैनो गोनां आबुं बर' सावथुन मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर।